खिन्थु खाफाल मोजां नोमफाया नोमाखौ मोननाया। बिसिनि लाइजाम गेलेनाया गोदो मा होनो बाक्सुसे जाबायमोननो। आं दाखालि होबाय। दाखालि होबाय। आं दिनै फैलायबाय नै गाद देन्जार। दानि जुगावथ' आरो बेसां बेबायदिखौ नुनो नागिरला, माब्लाबाबो नुनो नागिरला। गोदोसो बुहुद न'खरफ्रोमबो दानाय जायोमोन। इसान दानाय देखायनो नागिरदों लोगोफोर। दायो नै नोंथांमोना नुलांसिगोन। जों मट'दों आंदों फैदों। मट'आ हिनजावखौ मोनोब्ला इसान दानो गोरोंसो लागोन होनना बुंदों बियो आंनियाव दहायो। आब'आ एकदम पुरानानि माबा मा होनो पुराना मडेल अन्थाइ मुगानि लाइजाम जुगनि लाइजामजों गोसोथोलायनाय। गोदो। गोदो लाइजामजों गोसोथोलायनाय। नंगौ, बे बाथ्राया बिराद सिउर। बिसिनि लाइजाम गेलेनाया गोदो मा होनो बाक्सुसे जाबायमोननो। गोदो गोदायनि अन्थाइ जुगनि आरो मा होनो मबाइल गैया, बेयाव टेलिफनल' दङमोन। टेलिफनखौ बोरै बायनानै लानो हानो नङा होमबा गैखायाबा। दा बिस्रा स्कुलाव पियनबो दंमोन, बिस्रा पियननि गेजेरजोंसो बेफोरबायदि लाइजामा मोनफैनो हायोमोन। दा सानसेयावनो आपडेट नांगौमोन होनना बुंदों आरो बिथांमोना। दा हरै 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 मा होनो बाक्सुआनो फुल जालायबायमोननो। दा नायलांदो ओरैबायदि देन्जार। दानि जुगाव माब्लाबाबो इसान दानाय सहस नंला, खाफाल नांगोन आरो। नै ओरैबायदि देन्जार, बिमाबो फिसाजोबो दायो बिस्रा बिराद गोरों। दानि जुगावथ' नुलानोसै इसान दानाय ओरैबायदि नै। जि दानायाबो दौदाब्लासोलै। बिसिनि बुंनाया दा मिसाथार। बैयो बैखो माबा मथुआ मा बुंदों, बेरे बाहा हेनलायनो, बेरे बासा हेन होनदों आरो। नै ओरैबायदि बरिया नै आयाव बिमा फिसा दायो बेस्रा ओरैबायदि। बेजोंनो बहुद हाजार हाजार थाखा खामायगासिनो बिथाङा। नै ओरैबायदि नै बेफोरखौ औवाफोरजोंनो, औवानि बाहादुरि गोजा बुस्थुआनो। नै नै बेफोरखौ मा मा ए बेखौ मा बुङो? बेखौ बेखौ मा होनो द्रप बय। द्रप बय, वाव। खानाय। हा। हिरक खानायबो होनो। हिरक खानाय, वाव। जोंथ' जेबो मिथिला आरो दानि जुगनि सिख्लाफ्राथ' जेबो मिथिनाय नङा। बैयो जेकार। बेयो हारनिस, वाव। मबे जेकार? बैयो मेसिना जेकार। अ बै मेसिना जेकारनो। ओमफ्राय बेखौ मा मा बुस्थु दादों? बियो स्टल होनो इखो। स्टल। ओं। अ। जोमग्रा। जोमग्रा सादोर बायदि आरो जोमखांग्रा। आगरबो दंलायो नामा? नै आगर एरदों बिथांमोना, बिराद आगर हेबनो आरो बनायनो गोरों, बिराद मिहि। बिमा फोरोंलायदों फाग्लासो। बिमाया रोङियाव दोनजानो गिदों, माबा रोङियाव दोनजानो गिदों आरो। ओमफ्राय बै माबा निउस पेपार हेन गनाय बै गोलावा। ए बियो आगर। नैबेयो आगर। बेनिफ्रायनो जाखाङो आगरा। ब बिनिफ्रायनो जाखाङो आगरा गावनो गाव हारसिंनो। वाव, गाख्लायना होबानो बा आगरा गावनो गाव ओंखारोनो। बापारे, दानि जुगाव आरो गोदोबा बेलेगमोन इसाना, दानिया बेलेग। बे मानिफ्रायबाफोर मोननाय नामा? औ बायनायनो। नै ओरैनो बेसे गोबाव जाखो दानाया नोंस्रा? सिगांनिफ्रायनो दायो। सिगांनिफ्रायनो दायो। औ सन गैया आरो न' बुंनो हाया। माबाया सिख्लानिफ्रायनो गोरोंखा। सिख्लानिफ्रायनो गोरोंखा। सिख्लानिफ्राय दायोमोननो। बाप, बाप, दख'ना, बाप। फालि बायदिसिना। नोमफाया बिराद लाखिलै मोननाया, खाफाल मोजां नोमफाया। बायना होनो। बायना होनो खारग'यो। नाहरगासिनो थांबाय, बिराद देन्जार, बायना होनो खारग'यो। मामा दाथ' माबाखौसो दं माथो बुस्थुआलाय। गाख्लायलाय। नै बाप नोगोद गोसा गाख्लायनांगोदां। नै माबा जन्थ्र माबा मुभि खालामनो नागिरदों बिथांमोना, दानो नागिरदों आरोना, दागासिनोखा। र। नायदो इसानखौ माबायदि दानाय जायो नोंथांमोना। नै वाव, बेखौबो फिदिंजालाय लायोना? औ, बियो ओरै थांबाय थासिगोन आरो आगरा। बा बोजालायनो हनै। वाव। मादिबा होनो बेयो माबासो बेखौनो दाबोगोन मोनसेबाव। बे नङा, लांबाय थादो। बा। बेनि बेसो जाखाबाय थादों नांथादों माबा। दे। आयाव दोनथ'। बरिया। आंथ' इसेबो रोंनाय नङा। रोङो बर' सिख्लाफोराबो बहुद रोंनाय दङ, खिन्थु आं नुनाय जायाखै। खिन्थु दिनै लाइभआव नुबाय आरो एखेबारे बरिया सिख्ला मानसियानो दानाय। बिमायाबो एखेबारे बरिया गोरोंखा, गाव गावनि रोंगौथिखौ आरो गावनियावनो दोनाखै, थाखुमाबाय थादों। फिसाजोनो टना टन बरिया फोरोंबाय नै। निला निला खानायखौ बोखांदो। माखासे माबाखौहाय रोंजोबा, खिन्थु बिमाया फोरोंबाय थायो। रोंनाया रोंबाय, बहुद मोजां रोंबाय, खिन्थु बिमाया फोरोंबावो आरो। खिन्थु खाफाल मोजां नोमफाया नोमाखौ मोननाया ओरैबायदि इसान दानो गोरोंखौ मोनबाय। खाफाल नांगोन आरोना बेबायदि हिनजाव मोननो संसाराव। बेखौबो नाङा। मा लाबोखो? मानामुनि। माना मुनि खाहैनाय। गावगाय बायदि गावदां गावदां मोनबोदोंना मोनबोआखै माना मुनिखौबा नायनो। दुन्दियाबो। दुन्दियाखौलाय खावनासो लाबोखो ना माखो? दुब्लियावथ' दुन्दिया मोननाय जायाना। खावदोंलै बियो। खाव मानसिया मा एसे सिखावखाबो नामा? जारलासो। नै दासिगोन नै बेरेबा साहेन जाना दोङो, बेमा सोंनायहेन नैबेयाव हो, बेमा सोंनायहेन जाना दङ। खिन्थु बेखौ मिथिया आरोना, बिसोरसो मिथिगौ माबायदि एसन एब्रन एसन एब्रम, जोंफोरबा बुजागोनसो। आगरखौ देखायगोन देखायगोन, सिन्था खालामना। इसान ओरै बोनायजों थांफादोंसो। देखायनोसै नै, ओरैबायदि बरियाखा जागाया नै। बिराद खामानि इसान दानाया, बिराद मिहि आरो खामानिया। आगरखौ मोजां खाथियाव खिथियो। खिथिदों। मा मा मानो होखो बेखौलाय? बे जिंनि आगर जासिगोन बियो। जिंनि आगर माने बेयाव फिनिसिं जाबाय, गांसे जोब्बाय। हा? जोबबाय। गांसे जोब्बाय। ब्रा, खिथिनाङा। आयु हाबाब, लाजिलायो। वाव। दे, आरो गाख्लाय। वाव। हारसिं जाखांबाय। बै गोजौआव खांख्रां होनलायो, देन्जार। दा मा फरायगासिनो बिनानावा हा? एम ए खालामबाय थादों। एम ए जोबसिगोन। खालामबाय थादों, एबार जोबसिगोन। औ। वाव, फरायनायबो आरो इसान दानायावबो मावनाय दांनायावबो आखा फाखाथार, देन्जार। जेरावबो माबा गैया, रोङि गैया। नै ओंखाम ओंख्रिलाय रोंना रोङा संनो? दा संदों। दा संखांदों हा? आंलायो बिमाया जारलासोहाय। वाव, गोजाननिफ्राय देखायबाय नोंथांमोननो। नै जाबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालाम आरो शेयार खालाम अन्नानै। दा आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामला, बेसेनोसै ना मा होनो लोगोफोर? कमेडिजों लोगोसे मा होनो दानाय लुनायखौ देखायबाय। माबायदि मोनदों अन्नानै कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरोना। मोजां मोनाखैबालाय मोजां मोनाखै, मोजां मोनदोंबालाय मोनदों। नंगौना नङा लोगोफोर? दे।